जों तिनि साइमालायनाय आसाम हास्तेव तंनाय सिनि त्रिपुरी दफानि लुकुरक बाहाय खलाय उ लकडाउननि जराव तंग जा खलाय तंलाय लामसगो हायनो हाय त्रिपुरी खरांगो खापांनि त्रिपुरी ताखुकते बुखुरक त्रिपुरा हास्तेनि कक्तमा नि कक्तुन टननाय रंनि बिसिंति जों काहाम हामिया किसा मिसा जों बेभागनो साइमानो तामनि बागै के त्रिपुरा हास्तेव सिनि त्रिपुरी दफा रकनि बागै कक्थुम थुमुय कक्तमा पिरि तंनाय रंनि बिसिंतिनो जों उ कक थाइसा थाइनिनो जों साइमानो फियाबा आसाम हास्तिउ नि सिनि त्रिपुरी दफानि लुकुरक नि बागै के साबसे सासिनाय त्रिपुरा हास्तिनि लुकुरक सिनि त्रिपुरी दफारक फातार हास्तिव केवबा लेबार अंगै थांनाय तंगो केवबा स्टुडेन्ट अंगै थांनाय तंगो अब ते दाल बिदाल बांमा कैटेगरियो न सिनि बरक फातार हास्तिव थाङै कसा जाक रक लकडाउन नि बागै अंगै तंनाय तंगो अबरनो स्टेट गभर्नमेंट नि सिमिन फानंथों एबा दाल बिदाल एनजीओ म थारंनि बिसिंति तिप्रा म थांथों अब ते हाय डॉक्टर्स रंनि एसोसिएशन नंथों बांमा लुकुरक न ऑनलाइन ति रक सुबा मानि रक जों लुखा खापांनि त्रिपुरी ताखुकते बुखुरक गोमा लुकुरक न वान सुगना आसाम तंनाय सिनि त्रिपुरी दफानि लुकुरक किसा स्टैंडर्ड रक बायानो हनाय फियाबा त्रिपुरी खरांनि मांगप्लियो नुरक नुगुइ तंगो बप्ति हाय बरकनि तमु चामु जोंलै बरक लुकुबु गोबां जों खरकसा नायलायबो मानो फिया सिनि त्रिपुरी दफानि लुकुरक कायनि काय थाम जागो सिमिनजो तंगो बेला किसी साबाय बरक बप्ते हेके बरक साकसागनो सुबा लायखना फायदि न्यूज़पेपर कासाजाक मांगपली रक जों किसा नायनेलियानो कारेन्ट करै तैहर करै बप्ते हेके सिनि त्रिपुरी दफानि लुकुरक आसाम तंनाय रक तंबाय apangni त्रिपुरी ताखुकते बुखुरक नरक नाय तंगो त्रिपुरी खरांनि मांगप्ली ते त्रिपुरी खरांनि मांगप्लियो नरक नुगुइ तंगो हेलाकंडी डिस्ट्रिक्टगो सिनि त्रिपुरी दफारकनि तमुं चामुं बप्ते हाय खलाय मातंलाय गोबांमा लुकुरक न साइमानिया ना हेलाकंडी डिस्ट्रिक्ट बोमो फियाबा चराइबारी लाई थांखा हेनाय त्रिपुरानि बॉर्डर लाई थांखा हंकेनो अबनो हेलाकंडी डिस्ट्रिक्ट गलायो ते गोबांमा बरक बॉर्डर लाइद्रप नि कग्रक न साइमानिया तंगना आ बॉर्डर लाइद्रप रगो चिनी त्रिपुरी दफानि रुपिनी हदानि लुकुरक तंबायो ते कबंगनाय तुमुंनो रिजर्व खलाय गाड़ी क्रॉस खलाय चराई बारी क्रॉस खलाय थांका के आयां चिनी त्रिपुरा हास्तिन हाय खलायनो चिकन दोगान कप्लाकी प्ली रक खलायनो नरक नुगान आरो बाथा गई चिनी कक बरक कक साका के न आयां आसाम तंनाय सिनि लुकुरक बायबो नरक मानजोगै मानो नै त्रिपुरी खरां सायखनार ना मुजुंगो खापांनि त्रिपुरी ताखुकते बुखुरो नरक त्रिपुरी खरांनि मांगप्लियो नुगुइ तंगो अक्रा रक छात्र रक न एबा रोंसोरंगै तंनाय चराय खनाय रक न माइरुं बाय दाल बागमानि त्रिपुरी खरांनि मांगप्लियो उ पान्दानो संसाखा आसाम तंनाय चिनि त्रिपुरी दफानि लुकुरक त्रिपुरा स्टूडेंट एसोसिएशन नि मथा ते आ त्रिपुरा स्टूडेंट एसोसिएशन नि मथा बायनो उ कोचिंग सेंटर गामियो तंनाय चराय खनाय रंनो फ्री ऑफ कॉस्ट फोरोंगै तंगो आरनि त्रिपुरा स्टूडेंट एसोसिएशन बरकनि कोचिंग सेंटर नि बोमो उखा विवेकानंद कोचिंग सेंटर कुंडनाला आसाम बरकनि वानसुमु असुगनो जतनि स्लाय कुसु काना बांगिंके जों रोंसोरना नांगो आबनि बागै किसा मिसा रोंसोरंजाक रोङै फायजाग्रा बरक गामिनि चराय खनाय रंनो आयां गुरियागै लेखा परा रक परिना बागै बरक फानदुओ खापांनि त्रिपुरी ताखुकते बुखुरक तिरिनि त्रिपुरी खरांनि मांगप्लि नरक बाहाय नांजाखा नरकनि कमेन्ट बक्स नरनि कमेन्ट खलाय जोंनो सारि ओंखाय खापांनि त्रिपुरी ताखुकते बुखुरक तिरिनि बागै आहायनो आहाय आसुगनो ओंसिथों जतननो चिबाय याफारै हामबाय जतननो बेलायखेना हामबाय त्रिपुरी खरां नाय तंनाय ताखुकते बुखुक सोनो सिनि चैनल ताबो बनरक सब्सक्राइब खलाया खंखा दाक्तिनो सब्सक्राइब खलायदि जतन से सकां वीडियो नरक नुगना बागै अबनि बागै ता माखनाय वीडियो नि तलाव नरक नुगो याग्रा फाइ सिं सब्सक्राइब नि सुइजा कसा खलाय अबनो क्लिक खलायदि क्लिक खलायमानि लगे न कायसा बेल हाय खलाय नुगजागानो नुगजाखा आ बेल क्लिक खलाय रे क्लिक खलाय रे रेखा के जों वीडियो अपलोड खलायमानि लगे न नरक वीडियो नुगाना जतन से सकां नुगाना अबनि बागै बेलाखेनो हामबाय नाय तंदि